30 नं गरेस्वर समष्टिनि बिजाथि महरै आंखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै फोसावनायाव आङो जोबोद गोजोननाय फोरमायदों। लोगोसेयावनो बिटिआरनि मानगोनां चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनि साबायखरखौ बावदों, गाहाम हामलायनायखौ बावदों। लोगोसे जोंनि इउपिपिएल दोलोनिनो वार्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोनगोरा नार्जारी, जोंनि आसामनि सासे केबिनेट मिनिस्टार, आगुनि इउपिपिएल दोलोनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरदों। आरो लोगोसेयावनो जोंनि दोलोनिनो गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, लोगोसेयावनो माधब छेत्री बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद रोजा रोजा साबायखरखौ बावहरदों। बिथांमोना आंखौ नैबे गरेस्वर समष्टिनि माने बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय आंखौ मोनसे माने बेवहाय बिजाथि महरै माने थिसननायनि थाखाय ना इउपिपिएल दोलोआ थांनाय 2020 मायथाइयाव प्रमद बर'नि दैदेननायाव जि माने बिटिआर सरकारखौ सालायदों, इउपिपिएल दोलोआ निजा बबियाखै मोनसे मोजां नीति दङ, जि नीतियानोखि गासिखौबो लानानै 26टा जाति जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि लानानै बेयाव गोजोन गायसननाय, लोगोसेयावनो गासिबो हारि माहारिनि माने राव थुनलाइ हारिमुजों लोगोसे बिथांमोननि सिनायथि आत्ममर्यादा आत्मसन्मानखौ दोननानै बोरैहाय बिथांमोनखौ जौगालांहोनो हागोन एबा जोंनि बिटिआर ओनसोलनि जोंनि फरायसा, जोंनि आबादारि, जोंनि आइजो, जोंनि सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनखौ बोरैहाय गावबा गावनि आथिङाव गसंहोनानै मोनसे माने सेल्फ रिलायन्स मोनसे आत्मनिर्भरशील मोनसे माने बिथांमोनखौ खालामनो हायो, बेनि थाखाय मोनसे मोजां नीति लानानै थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा खामानि मावलांदों। आरो फैबाय थानाय जि सम बेफोरबायदि माखासे खामानि मावनो दङ, जि खामानियानोखि जोंनि फरायसा, जोंनि आबादारि, जोंनि आइजो माहारि, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गायसनलांनांगोनि, जौगालांहोनांगोनि मोनसे गिदिर जोंहा महत उद्देश्य बा थांखि दङ। बे थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो प्रमद बर'नि दैदेननायाव एखेलेगे खामानि मावलांगोन, बेखौनो आङो साफा दियो।